नंगौ दिनै जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 23थि बोसोरसालिया जथुम्मा दा बेवहाय मेल थान्दै मेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानो एबा रायजोफोरनो आं बेखौनो बुंनो सानदों जिहेतु जोंनो सोलायनाया गोनांथार जों सोलायनांगोन जिहेतु बुंनो थाङोब्ला जों सोलायनाया जोंनो नांगौ दा बेवहाय सोलायनाय नांगौ होनोब्ला जों सोरगिदिं गासैबो सोलायनांगोन जेरै गिबियाव नांगोन जोंनो सोलोंथाइनि सायाव जों मोजां खामानि मावनांगोन फोरोंगिरिया मोजां फोरोंनांगोन फरायसालियाव रेगुलार थांनांगोन आरो स्कुलफोरनि अबस्था जि स्कुलफ्रा गुबुन गुबुन ओनसोलफ्राव खायसे ओनसोलफ्राव ओरैबायदि दं गामिफोराव माने मोसौ गलिफोर बायदि दं दा बैफोर माने बेफोर स्कुलफोरखौ फोरोंगिरि एबा फोरोंगिरिनि सायावल' नोजोर होआलासिनो जोंनि रायजो राजा एबा जोंनि गोरों गोरा माखासे समाजनि मानसिफोरा बै फरायसालिफोरखौबो नोजोर होनांगोन जों फरायसालिखौ साब सिखोन लाखिनांगोन एबा फोरोंगिरिया स्कुलाव फैयोना फैया क्लास लायोना लाया बैफोरखौ जों नोजोर होनांगोन मिड डे मिलआ थिग रोखोमै मोनजादोंना मोनजायाखै गथ'फोरनो होदोंना होआखै इउनिफर्म फैदोंना फैयाखै जों बैफोरखौ नोजोर होनांगोन अब्लासो जोंनि नैबे सोलोंथायाव सोलायनाय फैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि बर' माहारिया जिहेतु आबादजिबि आबाद मावनानै जों थांनानै थायो साख्रि हिसाबै साख्रिया जोंनियाव गोबां खमनि साख्रि दं दा बेवहाय बेखौनो बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा हिसाबै दा बेवहाय जोङो सोलायनाया गोनांथि दं बेयावबो जों आबादखौ मावो नंगौ खिन्थु जोङो सिजन मोनसेयाव एबा बोसोरसेयाव मोनसेल' आबाद मावो जेरै माइ आबाद मावबाय माइ हाखांबाथाय गैला दा बेबायदि रोखोमनिबा जों सोलायनाय फैनाय नङा दा बेनिखायनो जों सोलायनायखौ लुबैदों सोलायनांगौ जायोब्ला नैबे जों आबाद मावो हिसाबै आबादखौ जोङो गुबुन गुबुन रोखोमै आबादखौ मावनांगोन जिहेथु जों माइखौल' हाखांनानै दलद थाब्ला जानाय नङा माइ हाखांनाय लोगो लोगो जों गुबुन गुबुन आबाद मावनो हायो बेसर मावनो हायो जुखाम मावनो हायो बायदि रोखोमनि आबाद मावनानै जोङो जोंनि लाइफफोरखौ एबा जोंनि जिउफोरखौ जों थांनानै थानायनि मोनसे सुबिदा मोनो दा बैफोरबो सोलायनांगोन आरो बेजों लोगोसे नैबे जोंनि जा समाजनि नियम निथि बैफोर सोलायनांगोन गुबुन गुबुन ओनसोलफ्राव गुबुन गुबुन गामिफ्राव जों थांनानै नुयो गुबुन गुबुन गामिफ्राव बिदिनो दं माने जेराव लोंनानै जानानै एकदम गाला गुल सोलिग्रा बैफोरखौ जों सोलायनांगोन ट्राइबेल माहारि होननानै जों लोंनाय जानायावल' गोदो हाबबा जानाय नङा जोङो बैफोरखौ सोलायनांगोन आरो बैफोरखौ गारनांगोन जिहेथु बैफोरखौ नुनानैनो जोंनि दा लाइमोन जाखांफुबाय थानाय सेंग्रा सिख्लाफ्रा सोरबा ड्राग्स जानाय भां साबनाय बैफोरखौ लासै लासै बारानिफ्राय बारा नैबे जि कन्ट्रल खालामाबा बै बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं दा बेनिखायनो नैबे जोंनि गोरों गोरा फोरोंगिरिफोर समाज एबा गोरों गोरा समाज सोरबा दैदेनगिरिफोर गासैबो बै नोजोर होनांगोन नैबे ड्राग्स जानाय भां जानाय बैफोरखौ जों बन्द' खालामनांगोन नङाब्ला फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा बिपदनि लामा एबा खैफोदनि लामाथिं थांगासिनो दं बै लामाथिं थांबाय थानायखौ नुनानै जों बादा होनांगोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय गुबुन मोनसे खोथाखौ बेयाव फोरमायनो लुगैबावबाय जिहेथु जोंनि बर' समाजाव गुबुन गामिफ्राव नुयो माने उन्दै बैसोआवनो जोंनिया लाइमोनफ्रा हाबा जाबाय दा बै हाबा जानानै गोबां समस्या जाबाय सोरबा गुबुन हौवाजों खारलांफिनबाय सोरबा बिहाव बिखुनजों नांलायनानै बोसोरसेनि बिहावनि न'खर गारनानै बिमा बिफानाव फैफिननाय बैफोरबायदि जाथाया जाबाय दा बेनिखायनो दिनैनि मेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै जोंनि समाजनि जेसेबां दैदेनगिरि दं जेसेबां आफादफोर दं जों मोनसे खामानि मावनांगोन धोरोम आफादफोरखौ खावलायदों बिथांमोनखौबो जों मोनसे खामानि मावनांगोन जिहेथु जाय उन्दै बैसोआव हाबा जायो जों बै बिथांमोननो जोंनि हाबा जाखांनायनि उनाव फोरमानलाइ गथायो बै फोरमानलाइखौ होनाङा आरो बिथांमोननि हाबाखौ दाननानै होनाङा आरो जुदि बिथांमोननि बादा होनायाव मानियाब्ला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आनसलिक दं जिल्ला दं बिथांमोननो खावलाय जों बिथांमोनखौ आयेननि बेब'स्थायै जों माबा मोनसे खालामनायनि बेब'स्थाखौ लागोन बिथांमोनखौ आं बेखिनियाव खावलायदों गिबियावनो नोंथांमोननि जिथु निउस चेनेल बिनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आं खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि हिसाबै बे आंनि आफादगिरिया मोनसे बे पजिशनेल पावार नङा आंनि जिथु जाथिनि थाखाय खामानि मावनो ओंखारनाय बेनि आङो बेसेबां सेक्रिफाइस खालामो बेनि सायावसो सोनारगोन थारमाने दा आङो माहारियारि आफाद हिसाबै जोंनि बर'फोरनि गेजेराव बिसेसके बिटिआरनि बायजोआव जिफोर समस्या दङ बेफोरखौ थाखानाय जेब्ला आफादफोर दङ दुलाराय बर' फरायसा
होन बर' थुनलाइ आफाद होन बा आइजो अनसाय आफाद होन गुबुन गुबुन आफादफोरजों ज' जालायनानै सावरायलायनानै दे बोरैहाय जोंनि समस्याफोरखौ समाधान खालामनो हायो जेरैहाय दाख्लैसो मोनसे इस्यु ओंखारबाय दे बिटिआरनि जिल्ला मोनब्रैयावल' बर' रावजों लिरनो मोनगोन बिटिआरनि माखासे जिल्ला बाहेरायाव थानाय जिल्लाफ्रा बर' राव लिरनो मोना बेफोर बाथ्राफ्रा जोंनाव खोब दुखु होदों आरो जों लोगो लोगोनो मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हक आरो गुबुन गुबुन बर' थुनलाइ आफाद गुबुन गुबुन आफादफोरजों जों सावरायलायनानै मोनसे सिद्धान्त लादोंमोन आरो बिथाङा खावलायनायखाय जों बुंबाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंखौ मोनसे खावलायबाय जे चिफ मिनिस्टारनो लाइजाम हरनानै दा बेफोरखौ खावलायनानै बेखौ थिग खालामनांगौ होननानै आरो जों लाइजामखौ हरबाय आरो जों खोनानो मोननायाव जों बिटिआरनि जेब्ला गं 22 जिल्ला दं बेनि बर'फ्राबो गासैबो लिरनो मोनसिगोन बर' रावजों बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो बेजों लोगोसे जेब्ला जोंना सुक्तिफोर थाबाय बिटिआर सुक्ति बेखौ माबोरैहाय इमप्लिमेन्ट खालामनो हायो जों बेनि थाखाय जों सावरायबोगासिनो दं आरो जों गभर्नमेन्टखौ प्रेसार होबाय थादों आरो बेनि बेलायावनो जोंना गोबां मानसिफ्रा डिप्रेभ जाना दं दासिमबो जेरै सनितपुर थाबाय बिश्वनाथ थाबाय आरो बिटिआरनि साखाथि फाखाथि जेब्ला गामिफोर थाबाय बिथांमोनाबो हाबनो थाखाय खोब नाजादों आरो जों कमिसननि दारै बेखौ थाबैनो सोनांगौ होनना जों गभर्नमेन्टखौ नारसिनदों आरो 6.3 जिथु क्ल'ज दङ बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय जेब्ला बर' मिडियामनि स्कुलफोर दङ बेफोरखौ थाब लानांगौ थारमाने स्पेसियेल मोनसे कनसिडारेसन होननानै फरायसालिफोरखौ लानांगौनो होननानै जिथु एजेन्डा दं बेनि सायाव थाबैनो लानांगौ होनना जों गभर्नमेन्टखौ नारसिनबोगासिनो दं आरो बिनि थाखाय जों सावरायबोगासिनो दं आरो बेखौ जों माबोरै मा पलिसि ना एमेन्डमेन्ट खालामनानै ना माबा मोनसे पलिसि लानानै गभर्नमेन्टआ बोरै लायो जोंनि स्कुलफोरखौ लाजोबनांगौ होननानै जों गभर्नमेन्टखौ नारसिनबोगासिनो दं जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफाद मोनसे डिगनिटेरियान अर्गेनाइजेसन बर' समाज मोनसे एभारग्रिन अर्गेनाइजेसन बेयो बर'नि गतिके जनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गोलाव जारिमिन दं जनाय दख'रा बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिननिफ्रायनो जागायनानै दिनैसिम बे बर' फरायसा आफादा बेयाव गोख्रोङै समाज सिबिनाय बा समाज गुस्लायहोनायाव बिहोमा होबोदों आरो गुबुन गुबुन बिथिङाव गोबां खामानि मावबोदों दिनै जनाय दख'रा बर' फरायसा आफादा दा आंखौ आलासि महरै बे 23थि जिथु बोसोरसालिया जथुम्मा बेयाव लेंहरनानै आंखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो होदों आलासि महरै बेनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफाद जनाय दख'रानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय।